बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो आसाम सरकारनि गेजेराव सावरायदों। गतिके बे सावरायनायाव आं सानो मोनसे मोजां थांखियाव सफैनो हागोन आरो अलरेडि हयथ' सफैबाय अदेबानि आं मिथिया। गतिके सावरायलायदों जेला माने बियो मोनसे थांखियावनो सफैगोन जयैनो, ओमफ्राय बियो माबायदि रोखोमनि मावफुंजायो बेखौ जोङो साननैसोनि उनावनो माने मिथिनो मोनगोन। हाबाफारि जोंनि रङिया बर' थुनलाइ आफाद आरो कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बाथौ गौथुम ट्राइबेल संघ गासै ज' नांनानै जोंनि बयनिबो सिबिजाथाव मानव गेदेर हरिचन्द्र बर' बिथांखौ मान बावनाय आरो बिथांनो जि बिमुं होनाय थुलुंगानि माने राफोदाय माने बे हाबाफारिया जोबोद मोजां आरो ओंथि गोनां जादों। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। हरिचन्द्र बर' मानव गेदेर बिथाङा दिनै 90 बोसोरनिबो बारा जाबाय बैसोआ, आरो दिनै बिथाङा माने 75निबो बारा बोसोर बिथाङा समाजनि खामानि मावबोदों, समाजजों जेब्लाबो थाफाबोदों, दैदेनबोदोंबो, आरो दिनै बे बैसोआवबो बिथाङा थाफाबाय थायो। बेबायदि सुबुंनो मान होनो हानाया जोबोद गिदिर बाथ्रा आरो बेखौ गनायथि होनो हानाया जोबोद गिदिर बाथ्रा, आरो जोंनि समाज आरो सुबुंनि थाखाय खामानि मावग्रा सुबुंफोरनो बियो मोनसे थुलुंगाखांनाय होगोन बा बेफोर जोबोद गोनांथि। बिथांनो बिथांनो थुलुंगानि राफोदाय माने बयनोबो एनकारेज होग्रा दुत बिथाङा, माने बे हिसाबै थुलुंगानि राफोदाय बे बिमुंखौ बिथांनो होदों। आरो बिथांनि जिउनि सोमोन्दै, जिउनि हाबानि सोमोन्दै जायनो खोनांगोन बिसोरो समाज जिउआव हादोरनि थाखाय, सुबुंनि थाखाय खामानि मावनायनि थुलुंगा मोनगोन। खारन बिथाङा जेरैबायदि गावनि गासै जिउखौनो समाजनि थाखाय बावसोमदों, बे बिथांनि बावसोमनाया मोनसे गिदिर बिदिन्थि, आरो बिथांखौ दिनै मान बावनाय, बिथांनो जि मोनसे बिमुं होदों, बियो गुबुन गुबुन समाजनि थाखाय हाबा मावग्राफोरखौबो थुलुंगा होलांबाय थागोन।